हेलो फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय। नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदानै फैनो गोनां बर' सावथुननि आपडेट लाबोलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। स' लोगोफोर, बे भिडिअनि आपडेटआनो जादों नोंथांमोन आरो जों बयजोंबो सिनायजाखानाय बर'निनो मुंदांखा कमेडियान एक्टर फैला आरो मेन्डेला बिथांमोननि आरोबाव मोनसे कमेडि बर' सावथुन नुनो मोनलायसिगोन। बे सावथुननि मुङानो जादों लोगोफोर पुष्पा द साइड इफेक्ट नैथि खोन्दो। स' लोगोफोर, बिथांमोननि सेथि खोन्दोखौथ' जानो हागौ नोंथांमोना बयबो नायखांखाबाय, मानोना बिथांमोननि मोनफ्रोमबो सावथुनानो नायनो जोबोरैनो इन्टारेस्टिं जाखायो। बेखौ जों बयबो मोनथिखागौ। थिग बिदिनो बे बारावबो रायजो राजाफोरखौ इन्टारेस्टिं खालामनो थाखाय पुष्पा द साइड इफेक्ट नैथि खोन्दोखौ लाबोनो थाखाय थाम-थिम खालामदों एबा बिथांमोना बे कमेडि सावथुननि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरगासिनो दं। बेखौ फैला बरगयारी सार बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट खालामनानै खिन्थाहरदों। स' लोगोफोर, आसा खालामो बिथांमोननि बे सावथुनाबो थाबैनो मोगथां महर मोनथों, लोगोसेनो बयजोंबो अनसायजाथों, बेखौनो मिजिंथिबाय। स' लोगोफोर, बेजों लोगोसे बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर। बिदिनो गोदान आपडेट मोननो थाखाय गोजोन्थों।